जारलासो नेटानो गाबनोसो ओंखारबाय आङो नेटखौनो जोंहा आब' बिबुथिया बुंबावदों दहायनो नेदोंमोन आं आगै नोंनि लाइफखौ खामानि फिसा मावनानै होनोनो मोनस्लाबासै आङो आब' टाइम मथेनो जोंहा आब' बिबुथिया बुंदों आगै ह नंगौ नामा खामानि मावनानैनो गैया टाइमखौनो होसोस्लाबनो हायासै खबर सबरा मोजां ना आब'? मा ओंख्रि जाखो आब' ना जाथ'वाखैनो? आब' बिबुथिया बुंदों जेबो नङा दे आगै एखनबा बिदिनो जायो औलै आब' टाइमखौलाय बहाथो होसोस्लाबनो हानो एसेबाबो आगे फिसे जायो मालाबा समाव थाब जायो मालाबा समाव लेट जायो होसोस्लाबनोनो हाया खामानि टाइमखौनो आब' बिबुथिया बुंदों औ आगै आब' बिबुथिया बुंबावदों जायाखै संदों मा ओंख्रि संखो आब'? बेदर नामा ओंख्रिया दिनै जा गोसा गोसा खोनाफैदोंलै हाबानि दामनाया आब' बिबुथिया बुंदों आगै
बाप मासे गोसा गोसा होखो नै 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 जोंहा आब' बिबुथिया बुंदों सरि संबायसो आगै अह जेबो नङा दे जोंहा जेडि बड' स्टेटास अन जेडि स्टेटास अन थेंक इउ आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम जेडि बड' स्टेटासआ बुंदों लाइक दान अह थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै मोजां ना मा ओंख्रि जानानै फैखो जेडि बड' स्टेटास जोंहा आब' बिबुथिया बुंदों हेलौ जेडि आगै जेडि बड' स्टेटासआ बुंदों ओंखाम जाखांबाय नामा जेडि स्टेटास जेडि स्टेटासआ बुंदों जाथ'वाखै अह नंगौ नामा मा ओंख्रि संदोंलै आब' बिबुथिया बुंदों आगै मा खबर अह जोंहा जेडि बड' स्टेटासआ बुंदों मोजांथ' आब' मोजांसो जानांगौलै जोंना आब' बिबुथिया बुंदों आगै जेडि बड' स्टेटासआ बुंदों अन बिबुथिया आब' नों माहानि आगै जेडि बड' स्टेटासआ बुंदों आं चिरां बिजिनि फानबारिनि आब' बाव गोजानथार माथो जों गामियावबो मोनफैनाय दंलै जेडि बड' स्टेटास जों गामियावबो फानबारि होननायनि जोंना आब' बिबुथिया बुंदों अह आगै जेडि बड' स्टेटासआ बुंदों नोंसोरलाय बहानि आङो गहपुरनि गामिखौ हाइजेंबारि होनो जोंनिखौ जोंना बिबुथि आब'आ बुंदों आं क'क्राझारनि आगै सना ओरैसै जेडि स्टेटासआ गोजान गोजाननिथारलै गासिबो खाथि खाथिनि नङा माने जोंहा जेडि स्टेटासआ नाहरगासिनो आरो एकदमबारे जेडि बड' स्टेटासआ बुंदों
बिबुंथि आब' बिबुंथि मा बुंदों? अह आगै हाइजेंआ मेरला दं नामा? ओरैसै दंलै आब'। लांफैनो हागोन। बेसे नांगौ? बाथोन जालाय, ओंख्रियाव होलाय जाहैनो हागोन नोङो आब' बिबुंथि। जेदि बड' स्टेटासआ बुंदों किउनो सोंहरबाय आरो माने। जोंना आब' बिबुंथिया बुंदों मा ओंख्रि संखो आगै? सोरखौ होनखो आब'? आंखौसो होनदों नामा? जोंना आलुजों दाउ बयलार बेदर आब'। जेदि बड' स्टेटासआ अन जेदि बड' स्टेटासआ बुंदों आखाइयाव बिबार लागुलायनायसो हरबाय माथो। लोमजादों नामा जेदि बड' स्टेटास? आब' बिबुंथिया बुंदों जोंहाबो आफाया जि गायो आगै। अह नंगौ नामा? गायनांगौसोलै आब'। गायाबाथाय जोलैफ्रा खमायलांबाय थायो। जोंना आब' बिबुंथिया बुंदों जेदि आगै जोंहा जेदि बड' स्टेटासआ बुंदों हाय होनहरबाय आरो जेनेबा आसि मोननै देखाय हरगुलायनानै। जेदि बड' स्टेटासआ बुंदों मा आब' ओरैसै नोंखौ बुंहरबायलै आब' बिबुंथि। आब' बिबुंथिया बुंदों टेस्टि ओरैसै। बिबुंथि आब'आ बुंदों जेदि आगै जेबो नङा ओरैसै। जेबो नङासो जाहरबाय। जेदि बड' स्टेटासआ बुंदों अन जोंना आब' बिबुंथिया खम जारला ओरैसै। गुमैयालाय मा खालामदों आब' बिबुंथि ना फैथ'वाखैनो? खामानि मावहैनाया? जेदि बड' स्टेटासआ बुंदों मिनिहरबायसो आरो हाथाइ गिदिर देखायहरनानै। जेदि बड' स्टेटासआव बा हाथाइ गिदिरसिनसो देखायहरबाय गाबहरबाय। जोंहा नाबानि टास ब्लग सफैनो हादों आंनि एलबिआव रोजा साबायखर थाबाय। लाइक होआखैबा लाइक होदो दे। हेलौ होनहरदों हेलौ। खबर सबरा बोरै? जोंना जेदि बड' स्टेटासआ बुंदों खम जारला औलै। गोजांनायाव खम जारला जागोन।
जेडि बड' स्टेटासआ मिनि हरबावबाय आरो ना। जेडि बड' स्टेटास रदे होनहरदों मा जाखो खामानि मावदों नामा नोङो एसे? जोंहा नाबानिथे ब्लगआ बुंदों गाज्रिथार ओरैसै मानो गाज्रि जानांगौ जाखो? खबर सबरा नाबानिता ओंखाम जाखांबाय नामा ना जाथ'वाखैनो? कमेन्ट हरदो दे सोर सोर दङ। जोंहा आब' बिबुथिया अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय। जोंहा नाबानिता ब्लगआ बुंदों जाथ'वाखै ह नाबानिता मा ओंख्रि संखो नोङो गोथाव गोथाव संथारो नामा नोङो? जोंहा आब' बिबुथिया माने खखाबाव आखाइ थाइसे होगुलायनानै सानगासिनो आरो। जोंहा नबनिता ब्लगआ बुंदों संथ'वाखै ह खैथायावसो सङो? हरथारावसो संजानानै जायो नामा नोंस्रालाय? दाबो संलायलायो? 9टा 10टासोआवसो मोनजाहैगोन बे होनबाथ'? नाबानिताया ब्लगआव बुंदों आयो 7टायावसो मोजां। जोंहा 6टा 7टासोआव जोंहाबो जाहैयो आरो माने एसे मोनाबिलि जाबानो संखायो माने जोंहा। नाबानिताया अन होनदों। आब' बिबुथियाबो अन।
सोर बिलाइनि हो नान्देब बिमा लायरायालै नबनिताया अन होनहरदों नबनिताया ब्लगाव बुंदों बाय बाय ह थांनोसैबो नामा होनबा नोंलाय नै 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 जोंहा आब' बिबुथिया गैयालै आब' बिबुथि आंनियाव आंनि एलबियाव थैथाबनाय मानसिफ्रासो फैखायो मोसानोसो गोसो जाबाय आं देक दामनायजों गोजांनायाव गरम गुलायनायनि जोंहा आब' बिबुथिया अन होनदों खम जारला ओरैसै जारलालै जारला आब' गाबलाबाय लामा लामा गाबलाबायबासो खम नायगोन बे गोजांनायाव मा जाखोलै बेलाय होनगुलायनायनि जोंहा आब' बिबुथिया बुंबावदों मेथाइ खनदो दे आगै ओरैसै आं मेथाइखौनो खननोनो रोङा मेथाइ दामनाय खोनाखायाखै नामा नों आब' खोनागोनना खोनायाखै नोङो आब' नै माबा फुजा जाब प्यार किया रे नो नै जाहांलायबाय नेटनि थाखायनो प्रब्लेमलै प्रब्लेम मा जाबावगोन दिनैनि दिनानो खाफालानो मोनदासो मा जाबावगोन बे संसारावलाय थांनानै थाबाबो दुखु थैनानै थांबाबो दुखु खम जारला मेगननि मोदैया मालाबाबो जोबनो रोङा दिनासुरु मा जाबावगोन बे संसाराव
ओंलै आब' नेटआनो बहुद प्रब्लेम होबाय थायो आंखौ मा जाबावगोन दसेनो नांनाय दसेनो नाङि मा खालामबावगोन